दिनै बेके भैरबकुंड इरिगेशन प्रजेक्टनि वाटार इउजार जितु कमिटि बे कमिटि लोगोसे रायजो राजाफोर ज' जानानै बेयाव मोनसे हाबाफारि लादोंमोन बेखौ सावरायनाय मेल लादोंमोन आरो बेवहाय मानाव गिदिर बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथांखौ हांख्रायना लाबोदोंमोन मानोना बेयाव मोनसे इरिगेशन प्रजेक्ट दं आरो बे दुलाराय आसामनि भितराव मोनसे मुंदांखा बयजोंबो मिथिजानाय आरो खोब गोनांथार बेबायदि मोनसे इरिगेशन प्रजेक्ट आरो बे गोबां बोसोरनि सिगाङावनो 1975 बेखौ स्टार्ट खालामजेननाय जादोंमोन इतिमধ্যে बे प्रजेक्टनि दैजों फ्राय 50,000सो न'खरफ्रा दै मोनो 35,000 हेक्टराव दै सारनायनि बेबस्था मोनो बेनिखायनो बेनि दैनि सायाव गोबां रायजो राजाफ्रा थांनानै दं खिन्थु गोबाव जानायखाय बे प्रजेक्टनि मेन जितु बान्दो बियो एसे गाज्रि जाबाय बेखौ रिपेयार खालामनायनि प्रयोजन दं केनेलफ्राबो माबा बायबाय आरो बेखौ रिपेयार खालामनायनि प्रयोजन दा बे गासै बाथ्राखौ लानानैनो बेखौ जे रिपेयार खालामनांगौ बेखौ जे आरो मेनटेन खालामनांगौ बेनि थाखाय फान्ड नांगौ जादों दा बेबायदि फान्ड स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय थांनाय समफ्राव होआखै आरो बेखौ इरिगेशन प्रजेक्ट आसाम गभर्नमेन्टनि जितु इरिगेशन प्रजेक्ट बेयो टटेलि नेग्लेक्ट खालामनानै दोननाय गारसोनानै दोननाय बायदि खालामदों बेनिखायनो बान्दो कमिटिनि जितु वाटार इउजार्स कमिटि बिथांमोना बेखौ सिन्था खालामनानै बेखौ जे थाबैनो रिपेयार खालामनाय प्रयोजन बेखौ सिन्था खालामनानै चिफ माबा बिटिसिनि चिफ बिथांखौ हांख्रायना लाबोनानै बिथाङा दिनै नायफैबाय नायनानै जिखिनि नुबाय बेखिनिखौ नुनानै इमिडियेट माबानि थाखाय पार्मानेन्ट माबानि थाखाय खिन्थु इमिडियेटलि 20 crore थाखा बिथाङा होगोन खोथा होलांबाय आरो जों आसा खालामदों जे बे 20 crore थाखाखौ मोनोबा अन्तत जों बिनि जितु इमिडियेट जाहा रिपेयार खालामनो गोनां बेखिनिखौ रिपेयार खालामनो हागोन फोसाबनो हागोन फाहामनो हागोन आरो अन्तत जों 6-10 बोसोरसो बिखिनि ओनसोलनि रायजोफोर दै मोननाय बेबस्थाखौ खालामगोन बिनि अनगायैबो जाहाथे बे मेइन केनेलाव दै बे हाजोनि दै जानायखाय बाला अन्थाइ दै समान समान खारबोफायो खारबोनायनि उनाव जा केनेला भर्ति जायो साननै सानथामनि भितरावनो 3 फुट 4 फुट गोजौ गाहाम बाला फबो आरो बेनिखायनो बेखिनिखौ क्लियार खालामनो थाखाय बेखौ जावबाय थानो थाखाय मोनसे जेसिबि नांगौ होननानै जा बान्दो कमिटिनिफ्राय खावलायनाय जादों बे मथे बिथाङा जा चिफ बिथाङा गाबोननिफ्रायनो मोनसे जेसिबि हरसिगोन बान्दो कमिटि आरो बिथाङा बेखौ लानानै सिल्कनिखौ क्लियार खालामबाय थायोबा दैया रेगुलार थांबाय थागोन आरो जोंनि रायजोफ्रा अन्तत आबाद मावनाय जेबो असुबिदा जानाय नङा बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा बेखौनो बुङो जे 12 माससो दै मोननायनि बेबस्था खालामनांगौ अब्ला जों बे ओनसोलाव थानाय रायजोफ्रा 12 मास खेथि खालामनो हागोन आरो अब्लासो जों रांखान्थिनि बिथिङाव जौगाखांगोन आरो बे खोथाखौ सिन्था खालामनानैनो दिनै बे 12 मास खेथि खालामनायनि सुबिदा होनो थाखाय बे 20 crore रां इमिडियेटलि हरगोन होननानै जा मानब गिदिर चिफ बिथाङा खोथा होबाय जों आसा खालामदों बेजों जों अन्तत मोजां मावनांगोन टटेल माखिनिखौ जोंहा रिपेयार आरो रिन'भेसनखौ खालामनोबा प्राय 200 crore जों थाखा नांगौ जायो खिन्थु बेसेबांखिनिखौ जों काउन्सिलनिफ्राय हरनो हाथ'वा बेनिखायनो जों काउन्सिलनिफ्रायनो 20 crore हरनाय खोथा बिथाङा बुंबाय आरो बाखि रां जिखिनि नांगौ बेनि थाखाय जों डिपार्टमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि वाटार रिसर्सनिफ्राय जों बेखिनिखौ लाबोनायनि एसे लाहार फाहार खालामबाय थादों जों आसा खालामदों जा स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायबो बेखिनि खामानियाव हेफाजाब जों मोनगोन आरो जों बेखिनि हेफाजाब मोनोबा अन्तत नैबे धनस्रि इरिगेसन प्रजेक्टखौ अन्तत लं टार्मनि थाखाय ओनसोलनि रायजोफोरा दै मोननायनि बेबस्थाखौ जों खालामनो हागोन ना बेखौ बन्द' खालामनायनि खोथाथ' फैया खिन्थु नुबोदों जे थांनाय समफ्राव जोंनि डिपार्टमेन्टनि अफिसारफ्रा बेखौ रां खामायनायनि मोनसे फेक्ट्रि बायदिसो बाहायदोंमोन गोबां समाव नुबोदों जाहा किसुमान ठिकादारफ्रा खामानि मावालाफानो फल्स बिल होनानै फल्स एस्टिमेट मा खालामनानै गोबां रां दिहुननाय जादों बेखे ओरैबायदिबो मोनसे समाव नुदों जे जि खामानिया फार्स्ट जितु टेन्डार बिनि एस्टिमेटआ 6 crore बेखौ खामानिखौ लासैनो बोसोरसे बा बोसोरनै फोजोबालासिनो गोलाव सम मावनानै एस्टिमेटखौ रिभाइस खालामै 29 crore हालिखौ खालामहैनाय अथ'स' खामानि बे 6 crore खामानि बेखौनो जा थाखा जानायनि माबायाव पलिसियाव दिनै अफिसारफोर आरो ठिकादार ज' जानानै जि खामानिया 6 crore एस्टिमेटआ अरिजिनेलि बेखौनो
एक्सटेनसन खालामै खालामै 29 crore हालागै बिल दिहुननाय बेबायदि रेकर्डबो दं जास्ट बेखौ इनकाम खालामनाय मोनसे इनकाम सर्स हिसाबैसो गोबां थिकादारफ्रा अफिसारफ्रा बाहायदों बिनि फलावनो बे खामानिया मोजां जायाखिसै खिन्थु जों जिबायदि एस्टिमेट जिखिनि खरस खालामदों सरकारनिफ्राय बेखिनिखौ प्रपारलि इउटिलाइज खालामोबा बे इरिगेसन प्रजेक्टआ गोजोर जागोन लं लास्टिं जागोन बेनिखायनो जों बेखौ बन्द खालामहोनो हाया खारन बिनि सायाव जोंनि रायजोफोरा थांनानै दं आरो जों बेखौ फोसाबनानै फोथांना लाखिनांगौ गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर बोरमा लकेल ना साम' नारजि अनला खारै थास' मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन